खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 19 पुस 1431 मायथाइ एबा 4 जानुवारि 2025 मायथाइनि सानसेनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै नोंथाङा आबेगजों दुखु मोननो हागौ। नखराव नांज्लायनाया बांनो हागौ आरो लोगोफोरजों नांज्लायनाया जाथावना। सुबुरुनआ बेनोदि नोंथाङा बैसोगोराफोरखौ गुरैयै आरो गोसो हमथानानै आखु दिन्थिनांगौ। नोंथाङा सम्पथिजों सोमोन्दो गोनां आयदाफोरखौ सांग्राङै सामलायनांगोन। हाथरखिफोरा बुङो दि दिनैनि साना नोंथांनि थाखाय खरसाजों बुंफबनाय जानो थांगासिनो दं। थारैनो सावस्रियाव एसे जौगानाय फैगोन। थेवब्लाबो गोजां बोथोरनिफ्राय बारग'नो नाजानाया गोनां। जिउ राहानि बिथिङाव थासारिफोरा नोंथांनि फारसे दं। बेयो साबसिन दि नोंथाङा गावनि फालांगिखौ गोसो होयो आरो गुबुननि खामानियाव आखाय होनायनिफ्राय गोजानाव थायो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। वृषभ राशि। दिनै वृषभ राशिनि थाखाय हाथरखिफोरा बुङो दिनै नोंथांमोननि माखासेनि जिउआव सानस्लाबै जाथायफोर जानो हागौ। गुबुन हादोरारि सोमोन्दो गोनां सुबुंफोरा फालांगियारि हाबाफोराव जौगानाय गाहाय जानो हागौ। आरजिनायनि बेलायाव साना सरासनस्रा जागोन। नोंसोरनि गेजेराव माखासेया गोदान फालांगि जागायनो हागौ एबा गावनि धोनखौ बांहोनो थाखाय खामानि मावनो हागौ। नखरारि जिउआ गोजोन जागोन। हाथरखिफोरा बुङो दि नोंथांनि आयआ सानजौफुसिम बांगोन, नाथाय सानजौफुआव खरसाया बांगोन। बिदा-फंबाय आरो बिब'-बिनानावफोरनि थाखायबो रां खरसा खालामनायनि जाथावना दं। सावस्रिया एसे लोरबां जागोन। गुसु आरो गुजुनायनि जेंना जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों ब्राउन गाब। मिथुन राशि। मिथुन राशिनि थाखाय हाथरखिफोरा बुङो दिनै नोंथांमोननि माखासेनि जिउआव सानस्लाबै जाथायफोर जानो हागौ। गुबुन हादोरारि सोमोन्दो गोनां सुबुंफोरा फालांगियारि हाबाफोराव जौगानाय गाहाय जानो हागौ। आरजिनायनि बेलायाव साना सरासनस्रा जागोन। नोंसोरनि गेजेराव माखासेया गोदान फालांगि जागायनो हागौ एबा गावनि धोनखौ बांहोनो थाखाय खामानि मावनो हागौ। नखरारि जिउआ गोजोन जागोन। हाथरखिफोरा बुङो दि नोंथांनि आयआ सानजौफुसिम बांगोन, नाथाय सानजौफुआव खरसाया बांगोन। बिदा-फंबाय आरो बिब'-बिनानावफोरनि थाखायबो रां खरसा खालामनायनि जाथावना दं। सावस्रिया एसे लोरबां जागोन। गुसु आरो गुजुनायनि जेंना जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। कर्क राशि। दिनैनि साना कर्क राशिनि सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां सान जागोन। नोंथाङा नोंथांनि खामानिनि आयदायाव गोबां फिथाय मोनगोन। नोंथाङा खाफालनि आबुं मदद मोनगोन जाय खुसि लाबोगोन। नखरारि जिउआ गोजोनथाव जागोन। नोंथाङा नखरजों गोजोन बुब्लिफोर बारहोनो खाबु मोनगोन। नखरारि जिउआ साबसिन जागोन। नोंथांनि गोसोआ नोंथांनि खुदियानि जाफुंसारनायजों खुसि जागोन। सोरबा गोहोम गोनां सुबुंजों सोमोन्दो गायसननो हायो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब-साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों खमला गाब। सिंह राशि। दिनै सिंह राशिनि थाखाय हाथरखिफोरा बुङो दि नोंथांनि साना जौगानाय गाहायजों बुंफबनाय जागोन। थासारिया सानजौफुसिम नोंथांनि थाखाय साबजाथाव नङा, नाथाय बिनि उनाव सोलायनाय फैगोन। खाफालआ नोंजों थागोन। नोंथाङा नोंथांनि अनजालुजों गोलाव ड्राइभ खालामनो सानथांखि बानायनो हायो, जाय नोंथांनि गोसोखौ खुसि खालामगोन। हाबा जानाय जिउआ साबसिन जागोन आरो नोंथाङा गावनि जिउ लोगोरिजों रंजाथाव बुब्लिफोर बारहोगोन। खामानिनि जायगायाव एसे गोब्राब नाजानायनि गोनांथि दं। खामानिखौ दोनथ'नायनिफ्राय गोजानाव था। गावनि खामानियाव गोसो हो जाहाथे नोंथाङा मोजां फिथाय मोनो। नोंथाङा हरखाबै दावबायनो गोनां जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सोनाब,
खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों टमेट' गाब। कन्या राशि। दिनै कन्या राशिनि थाखाय हाथरखिफोरा बुङो दि दिनै नोंथाङा नोंथांनि अननायजों गोरोबफागोन। जुदि नखराव सोरबाफोर जेंना सोलिगासिनो दं, अब्ला बेनिफ्राय ओंखारनायनि खाबुआ बाङाय। नोंथाङा नोंथांनि मावख'आव मोजां खामानि मावगोन, जाय थारैनो नोंथांनो एसे गोजोन होगोन। गोजां बोथोरनि समाव गावनि सावस्रिनि फारसे गोसो हो आरो गावखौ जोथोन ला। खामानि मावथायाव नोंखौ बाख्नायनाय जागोन। रांखान्थियारि थासारिया गोख्रों जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। तुला राशि। दिनै हाथरखिफोरा बुङो दि दिनै नोंथाङा नोंथांनि मोजां मोनग्राजों गोसोखांथाव बुब्लिफोर बारहोगोन। साननि जागायनाया एसे लोरबां जागोन। नोंथाङा सावस्रियाव लोरबां मोननो हागौ, नाथाय जेरै जेरै साना दावगागोन बेयो साबसिन जागोन। दिनै साना नखरजों लोगोसे खामानि मावग्रा जायगायाव मोनसे मोजां सान जागोन आरो दिनै नोंथाङा गोजोननाय मोनगोन। दिनै नोंथाङा फालांगियाव एसे मोजां जाफुंसार जानो हागोन। समाजाव नोंथांनि मुंदांखाया बांगोन। दिनैनि साना मोजां मोनग्राफोरनि थाखाय मोजां सान। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। वृश्चिक राशि। दिनै वृश्चिक राशिनि थाखाय हाथरखिफोरा बुङो दि सानजौफुसिम नोंथाङा गोबां खाफाल मोनगोन। बेनिखायनो सानजौफुनि सिगां गोनां खामानिखौ फोजोबनो नाजा। नोंथांनि जुलि जानाय जिउआ सरासनस्रा जागोन। नोंथाङा मोजां मोनलायनाय जिउआव गोजोनथाव बुब्लिफोर मोनगोन। नखराव मोनसे गिदिर हाबाफारिनि बिथांखि लानो हायो। बेनि अनगायैबो, जुदि नोंथाङा बेरेखाफोरनि बादै सांग्रां जायोब्ला साबसिन जागोन, मानोना दिनै बिसोरो नोंथांनिख्रुइ गोहोगोरासिन जानो थांगासिनो दं। माखासे खर्साफोर जानो हागौ, नाथाय गिनांगौनि जेबो गोनांथि गैया मानोना आयआ मोजां जागोन। दिनै नखरारि सुबिदाफोरा बांगोन आरो नोंथांनि माखासे रांखौबो बेयाव बाहायनाय जागोन। फालांगियाव राङारि जाफुंसारनायनि खाबुआ साबसिन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। धनु राशि। दिनै धनु राशिनि थाखाय हाथरखिफोरा दिन्थियो दि जुदि नोंथांनि बिमानि सावस्रिया गुरै जागासिनो दं, अब्ला दिनै बिमानि सावस्रिया साबसिन जागोन। नोंनि बिफाया नोंथांनि खामानियाव नोंथांखौ मदद होगोन। नोंथाङा नोंथांनि अनजालुजों सम हगारगोन आरो नोंथांनि मोजां मोनलायनाय जिउखौ रंजानो हागोन। नोंथाङा साहसनि गोहोआव जेंनाफोरनिफ्राय दावगालांगोन आरो नोंथांनि सावस्रिया साबसिन जागोन। नाथाय खान्थि नङै नेमखान्थिनि थाखाय नोंथाङा मेंनाय मोननो हागौ। दिनैनि साना दावबायनायाव थांनायनि थाखाय मोजां सान नङा, जुदि हायोब्ला बेखौ दोनथ'। दिनै खरसाया बांद्राय जागोन नाथाय आयआ सिमागोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। मकर राशि। दिनै मकर राशिनि थाखाय हाथरखिफोरा बुङो दि दिनै नोंथांनि जिउ लोगोरिया माबा मोनसे मोजां खौरां मोनगोन। नोंथाङा बबेहायबा गिदिंनो खाबुबो मोनगोन। बेनि अनगायैबो नोंनि आयआ बांगोन। थेवब्लाबो खरसायाबो जोबोद गोबां जानो थांगासिनो दं, नाथाय बेफोरखौ सामलायनायाव लाखि। नोंथांनि गोसोआ खुसि जागोन आरो जुलि जानाय जिउआव गोजोननाय मोनगोन। जुदि नोंथाङा सोरखौबा मोजां मोनो, अब्ला साना बारा मोजां नङा। बे बाथ्राया मोनसे दुंहाव दान्थे-बिदान्थेयाव सोलायगोन होनना गोख्रों जाथावना दं। खामानि मावनायनि बाथ्रा बुंब्ला, नोंथाङा नोंथांनि साबसिनखौ दिन्थिफुंनो हागोन। दिनै नोंथाङा हास्थायनाय फिथाइ मोननाय नङा। फोथाराव दावगागोन, नाथाय खामानिनि नारसिननायाबो बांनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। कुम्भ राशि। रांखान्थिनि बिथिङाव दिनैनि साना कुम्भ राशिनि सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां सान जागोन। नोंथाङा नोंथांनि बिदा-बिनानावफोरजों रंजानायनि सम हगारगोन आरो नोंथाङा बिसोरजों थाबायनो थांनो हागोन।
नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिनिफ्राय आबुं हेफाजाब मोनगोन आरो खाफाला बांगोन। नोंथाङा नोंथांनि मोजां मोनलायनाय जिउआव जाफुंसार जागोन आरो नोंथांनि खरसाया सामलायनायाव थागोन। खामानिनि जायगायाव नोंथाङा नोंथांनि गागिनिफ्राय माखासे हाबा मावनायनि बोसोन मोनगोन, जायखौ नाजावनानै नोंथाङा मोजां खामानि मावनो हागोन आरो बेनिफ्राय नांगौ रोखोमनि मुलाम्फाबो मोननो हागोन। नाथाय गावनि सावस्रिखौ जोथोन ला। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों गलापि गाब। मीन राशि। मीन राशिनि हाथरखिफोरा बुङो दि खाफालनि अननायजों गाज्रि खामानिबो मावनाय जागोन, जाय नोंथांनि गोसोखौ खुसि खालामगोन। नोंथाङा नोंथांनि मोजां मोनलायनाय जिउआव गोजोनथाव बुब्लिफोर बारहोगोन। नोंथाङा मोजां आदार जानो खाबु मोनगोन। आयनि बिथिङाव साना साबजाथाव। नोंथाङा फालांगियाव जाफुंसार जानो हागोन, नाथाय बिबुंथियाव गाज्रि जानायनि थाखाय नोंथांहा जेंना जानो हागौ, बेनिखायनो बिबुंथियाव गोदै लाखि। नखरारि जिउआ मोजां जागोन आरो हाबा जानाय जिउआ सरासनस्रा जागोन। बे सप्तायाव नोंथाङा रांखान्थियारि महरै जौगागोन। नोंथाङा मान मोननो हागौ आरो नोंथांनि मुंदांखाया बांगोन। सावस्रियाबो मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।